हटेलाव ओंखाम जाहोफैबाय खैला मैलायाव जों थांनोसै दा खाथिना ने थांनोसै दा आस्सा ओमफ्राय गोथावना थावा ओंख्रिफ्रा मोजां ना फैदो होमबा थांनोसै आंबो लांनोसै आरो नै लावथियाव दैबाय ओंखाम जाहोफैदों खाथिनाखौ खैला मैलायावहाय हटेलावहाय ओंखाम जाहोफैबाय आरो ओमफ्राय दायो अबाव थांगोन खाथिना आमगुरि ना आस्सा फैदो र' आं फिलफिलि लिंहरनि दे ओइ फिलफिलि ओइ फिलफिलि ओइ फैदोलै थाबायदो बे ससेयालाय ने दायो थांनायसै बोलांगासिनो बोलांबाय आङो ने खाथिनाथखौ मोजां थाबाय दे खाथिनाथ खाथिनाथ नार्जारि बेस्रा मेगन नुवा आरो फैदो थाबायलांनायसै जेन'बा नोंखौ दा सोरबायदिया हेफाजाब होगासिनो दङ खाथिनाथ जेन'बा मिनिया बर' एसे थिखोना होन मिनिया बर' आस्सा माबायदि नोङो हेफाजाब मोनदों जेन'बा मोजां ना फैदो बोबाय बायदों आरो आङो जेन'बा जानाय थानाय आंखौ बिराद मोजां हेफाजाब होदों मिनिया बर'आ बिराद मदद होदों मिनिया बर'आ आंखौ आस्सा बायहेरायाव थांनाय मानाय दे फैदो लांनायसै आरो ओरैहाय मा जानला बायनानै होदोलै जानला मोनलाखौ बायनोसै आस्सा दे फैदो फै गोसोम नोंनावबो गैखायानदां न'आव ओहो आंनाव दङ गंसे ओमफ्राय बेलाय आं हमो गोसोमखौ बायदो आस्सा दे बबेहाय मोनो बे हनै बेयावनो मोनो फैदो आं बायना हैनोसै खैला मैलायाव आङो ओंखाम जाहोफैदों आरोना जोंना खाथिनाथ फंबायखौ बिराद दुखुथिया बेस्रा दा बिथाङा सस्रमा बायनो होनदों आङो खैला मैला बाजाराव बिथांखौ लाबथिंबायगासिनो आरोना ओरैहाय फैदो सस्रमा बायनोसै माबायदि सस्रमाखौ लानाय खाथिनाथ गिदिरखौनो लानोसै नखलिखौ लाला नखलिखौ लाला आस्सा दे फै लायनायसै ओरैहाय बिदियाव टाइट जानायखौ नांगौ बिदियाव टाइट जानायखौ आस्सा फै आं लाना हैनो ओइ सस्रमा लागे बोले सस्रमा फै ओरै थाबाय दे दा बेस्रा खाथिनाथ फंबाया माने सस्रमा नांगौ होननायलाय फैबाय आरोना অলপ ভালো सस्रमा साया देथ' पाना बिथाङा सस्रमा लागोन आरोना गोसोमखौ नै बेखौ हमनायलाय दे सस्रमा लानायसै दायो नै दे हमनायलाय ओरैसो ओरै औ मा जाखायोना बेनो जाबाय दा बरिया एसे मोजांसिनखौ होलै एसे मोजांसिनखौ অলপ ভালো साया देथ' इथो এটা বঢ়িয়া হ'ব दे नैबेखौ हमदो बरिया नुसिगोन जोङो खाथिनाथ ब्र'खौ एबार एक्टर नुसिगोन आरो बा बेसो बेसेबां दामा नायदो माबायदि नुदों नै लोगोफोर
दा बिथाङा ससमा हमसिगोन आरो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ओइ पानार किमान खना ख हा 100नो लादो दे खमावनो हरबाय गानखादोब्रा गानखादो गानाबालाय बोरैथो एक्टर नुगोन ना दे गान वा बरिया दे बिथाङा हरनायसै आरो नै ला आङो एखाने थया हेम हमगासे हमदो आं ओरैल' माबागोनसो बिथाङा दायो ससमा बायदों आरोना ओइ ब्र' खाथिनाथ बेस्रा आंनियावनो हर थादों आंनियावनो जादों लोंदों आरो आङो खैला मैलायाव बिथांखौ लाबथिंबायगासिनो दङ ओंखाम जाहोहैदोंमोन दायो नैबेयावहाय सस्रमा बायदों आरोना सस्रमा नांगौ होननायलाय आं सस्रमाखौ लानानै होबाय दा आङो बेखौ दैथायहरनोसै आरो अट'सिम दिहुननानै हरनोसै आङो दा बिथाङा जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलायावनो दङ आरो बिनि एसे खोलाहा आमगुरियाव दायो थांनो होनदों बिथाङा दा आं आमगुरिनि अट' हमनानै हरथ'नोसै आरो दा नों आमगुरियाव थाहैनोसै दा आस्सा दे थाबायगासिनो थाबाय आगान हर आं दङना दा गोग्लाया जै आंखौ लोगो मोनबाय खुनु टेनसन गैया ओरैजाय आरामल' माबादो आरो नोङो बेटारि गोनांलायबो दं नामा ससमायालाय सस्रमालाय महाय बेटारि गोनां थानांगौ जाखो मेम'रि दामजालायग्राबो दं गैया आं नुफेराखै बाव गैया बेटारि गोनां नांगौमोन नोङो सस्रमाखौ आस्सा आं नुफेराखै बेटारि गोनां सस्रमाखौ मेम'रि दामजायो मेम'रि दामजालायो ने आस्सा आं दोनलांनोसै भाइ ओमफ्राय नों गोसोखौ फुरा गोजोनबाय दा आङो हिरामुथिजों गयजों जागोन हिरामुथिजों गयजों जागोन आस्साथो बैयाव मोनजागोन खोमा जर्दा एसे हिरामुथि एसे ओमफ्राय नों जेन'बा बेयावहाय दा जानाखि आं नोंखौहाय दैदेनबायगासिनो दं बेबायदि बबावबाफोरबो मोनदों नामा नोंलाय दस्रायावबो मोनदोंमोन आस्सा नोंनि जानाय थानाय नोंनि खिनाय हासुनाय गासैनावबो जे हेफाजाब होगासिनो दङ बेबायदि मोनदोंना मोनाखै नोङो मोनदों आस्सा दे बेबायदिनो लानांगौना थानांगौ हेफाजाब होलायनांगौ खाना खुजा माबानायासो हेफाजाब होनायासो जोंनि धोरोमनि गुदि आरोना आं दा नोंनो 150सो होलांनो गोसो जादों आरो आस्सा बे नोंनि गोसो नों हिरामुथिजों गयजों जागोन दा आस्साथो बैयाव जानोसै बिराद मोजां बेस्रा बिथाङा बेफोरबायदिनो जानाय लोंनाय दा नैबे बेसेबां बे 50 बे गांसेया 100 र' लागोन नोंनो बेखौ होलांसै लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना उइदिअ स्किप नायलां दा बिथाङा उन्दैनिफ्रायनो खाना आंनावहाय बिथाङा दाख्लैनिफ्रायनो कल खालामनानै आंखौ लिंहरनानै आङो बिथांखौ मैयानि समनिफ्रायनो आङो आंनि न'आवहाय दोनदों लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनिनोसै थेंक इउ ओमफ्राय आंनि नैबे 150 नोंनो होनाय जाबाय दे नों गय जाग्रो नों गय